on खालामनानै खोन्थिनो नोंथांमोननो खनसे जाबाय लेन'भ' जेबो गैया दा माने जेबो हाय लोगोफोर गुड मर्निं ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ फरायनो बावहरनाय थाबाय बिराद खुसिखा आरोना आयु आं बुंनोनो हाया आं बेसेबां खुसि ओमफ्राय मानि थाखाय खुसि बेखौ आं नोंथांमोननो दायो शेयार खालामगोन ओमफ्राय बेनि सिगां आङो साहा लोंग्रोना लानोसै दासो दुगैखांग्रोना बादुलि दुगैखांनानै ओमफ्राय साहा लोंनोसै साहा लोंखांनानै नोंथांमोना आं खोन्थिगोन आं मानो थाखाय इमान खुसि oh my god स' नायलांबाय था नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम लाल साहा ओमफ्राय बिस्कुट मा बिस्कुट होनो बेखौ जानोलाय गोथावथारलै देन्जार गोथावखा आङोना मैया हरनिफ्रायनो देन्जार खुसिखा आरोना ओमफ्राय माने हाथाय आंनिया ओरै जानायनिफ्रायनो ओरै जालायलायाखै खुसिदोनो आं बुंनोनो हाया आं ओरैबायदि खुसि मोनदों oh my god आं बिलिभखौनो खालामनो हालायलायाखै ओमफ्राय दायो आं नोंथांमोननो खोन्थिनोसै आरोना बेयो मा जिनिस मैया फादारा लानानै फैबोदो आंनि थाखाय आरो ओमफ्राय आंनि थाखायल' नङा आरो जा न'नि सबबो इउज खालामनो हागोन ओमफ्राय आङो खुसिदोनो आं सानबायसो थादोंमोन आरोना ओमफ्राय खिन्थु इयो फादारा सारप्राइज बायदि होफैबाय आरोना आङो oh my god बुंनोनो हाया ओमफ्राय आं दायो नोंथांमोननो खोन्थिनोसै मा जिनिस बे दे नोंथांमोना खोन्थानो हायोबा बुंदो टेस्ट खालामनो नाय आरोना मा जिनिस मा जाथावना जेनेबा सानबाय दा आं खोन्थानोसै हा 1 2 3 हाहा मा जिनिस दे बियो बयबोथ' नाम खोनानैनो मिथिखाबाय जानांगौ ना हे आं बिनि थाखायनो देन्जार खुसिखा आरो देन्जार खुसिखा ओमफ्राय आङो बेखौ बख'खाबायमोन आरोना ओमफ्राय आं नोंथां एक्साइटेडआवनो एकदमबारे ओरैबायदि जल्दि बख'दो ओमफ्राय दायो बख'नानै दोनबाय गैयानोखा आं नोंथांमोननो दायो खोन्थिनोसै नायला बेयो माबा माबि लिरनाय दोङो बेनि अरिजिनेल प्राइसआ बेयावसो दं खोन्थिनो नोंथांमोननो 37 बेनिफ्राय खोन्थिनोसै आङो रुको जरा रुको सबर करो my god आं खोन्थिनो नोंथांमोननो मा ब्लार नुदो अके माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो मान बढियाखा oh my god बढिया ना 96% दोङो चार्जारा
लेपटपखौथ' नांगोन होननानै बिनानै लाबाय हा ओमफ्राय आं लेपटपखौनो अन खालामनो रोंबोलाया जि फालतुखा आङो लेपटपखौनो अन खालामलायनो रोङा ओमफ्राय सोरनाबा सरानैसो अन खालामलायलायदों जि फालतुखा न' एक्सुवेलि माने थांनाय खनसे माबायावनो बायनो ओंखारखाबायमोन आरोना ओमफ्राय जोंहा फादारा बेमार जाना होनानै ओमफ्राय इयाव माने फैसा जमा खालामखानायखौ माने बाहायफिननाय जाबाय आरो ओमफ्राय लानाय जायासै ओमफ्राय बिदिनो थाबाय ओमफ्राय आङो सानबाय एबार खनसेयाव आङो गावनि फैसादोबाबो आङो लेपटप गंसे लाथारगोन बिदि होननानै आं साननानै थाबाय आरोना ओमफ्राय बाबानोबो बुंबाय थाबाय आरो आं लेपटप लानायदो लेपटप लागोन आङो लेपटप नांगौ आंनो ओमफ्राय खिन्थु माने अकस्मात बाबाया जेबो बुंखायाखै आरो ओमफ्राय माने लेपटप बायना लामनि माबायदि मडेलनि नांगौ माबायदि माबा नांगौ ओरैबो एख' बुंखायाखै माने बाबाया ओमफ्राय मैया बाबाया थांदो ओमफ्राय थांनानै ओमफ्राय एसे हर जाबोदों आरो माने जों रुमावसो थायो नालाय बाबा दांदो ओमफ्राय बाबाया ओमफ्राय माबाखौ नक खालामफैबाय आरो दरजाखौ ओमफ्राय आं थांबाय खुलिहैनानै आं थिखांनो हायाखै हम होनना बुंबाय ओमफ्राय आं होनाय लोगो लोगो सानखाबाय लेपटपखा माय गड आं माने जेबो माबाखौनो हाखायाखै ओरैबायदि खुसि जाखादों माने माय गड बुंनोनो नाङाखै उखा फैनानै अन खालामबाय ओमफ्राय अनखौनो खालामनो रोङा जि माने आङो लेपटप दांफेराखै नालाय ओमफ्राय रोंबाथाय आंखौ सोलोंलायनाङा रावबो ओरैबायदि डेन्जार जाखागोन आं नायबाय था साननैसोल' आंखौ थुनो रोङिखायसो आङो माने जेबो थुनो हायाखै आरोना दा रोङिखायसो नङाबाथ' रावबो माबालायनाय नङा आंखौ सोलोंलायनांनाय नङा डेन्जार रोंखागोन आं साननैसो थुबाय आरो दा माने रोंथ'यैखाय एम्फौ जानानै दोङो नेबाय थादों ओमफ्राय दिनै आङो माने न'आव थांगोन आरोना बेखौनो सोलोंजानो थांगोन आरो माने अन खालामनायखौ रोंबाय आरो ओमफ्राय थेवबो खायसे माने लेपटपनि खायसे खामानि थायो न' ओमफ्राय बेफोरखौनो माने खनसे नायनो थांगोन आरो न'आव आदामुआ रोंगोन नालाय आदामुआ खालामना हरगोन आरो ओमफ्राय दायो आं बेखौनो न'आव लानानै थांनोसै ओमफ्राय गोदान नालाय ओमफ्राय हामा जाजानो गियो आं माने सब बुस्थुखौनो अनसि खालामसै आरोना जिमान मबाइलानो जा माबायानो जा मालायफोरनि मबाइलफोरा जेनेबा बारा दिन थाङाबाबो आंना डेन्जार दिन थाङो दाबो दङ आंनियाव अप्प'आ माने 3 years बारबायानो खोमा 4 yearsसो जासिगोन जों एबार बैसागोआव इमान बरियायैनो दोङो दाबो टेम्पाराल'सो खोलैनानै खनसे गावबाय आरो ओमफ्राय गासिबो मबाइलानो मोजां दं माने सब जिनिसखौनो जायखिजाया गस्लायानो जा माबायानो जा सब जिनिसखौनो जिसि बायसि बिदि गानाङो माने ओरैनो फैयाना फैसाफोरा खस्थ' खालामनानैसो फैयो ओंखायनो एसे अननानै बाहायनाया मोजां जायो आरोना ओंखायनो आङो दा नै बायग्रो जोंहा बारा थुनानै जुदि हामा खालामनानै लायो उनाव मा जागोन ओंखायनो आं न'आव थांसै सोलोंना लानोसै ओमफ्राय फायनोसै ओमफ्राय दांनोसै ओमफ्रायनोसै माने खुसि दोनो दिदि थानो हाला माने अ माय गड देन्जार खुसि मोनो माने एक्चुअली बायनायनि कारनायनो जों माबा मोनसे खामानि नागिरनो थांबाथाय माने लेपटप रोंगोना कम्पिउटार रोंगोना ओरैनो सोंखायो माने आङो माने कम्पिउटारखौ लादोंमोन आरोना ओमफ्राय आङो जितिया आङो मेट्रिक होखांदोंमोन अब्लानो आङो कम्पिउटारखौ लादोंमोन आरोना ओमफ्राय कम्पिउटारखौ लाखांनानै ओमफ्राय इमान दिन थुखानो मोनखायाखै खै बोसोर जाबाय नाय नोङो साननानै क्लास 10 मेट्रिक होखांनानै लादो इथिं हाई सेकेन्डारियावनो 2 बोसोर बेनि उनाव इथिं डिग्रियाव 2 बोसोर आरो इनाव नै दा माबा बोसोर जाबाय 6 yearsसो जाबाय खोमा आङो जेनेबा दांनो मोनाखै ओमफ्राय स्टेन'आव लादोंमोन नालाय ओमफ्राय इयाव स्टेन'आवबो जोंनिया अनलाइन जानानैनो स्टार्टिं जाबाय खाननैसो थुबाय आरो अनलाइनावनो जोबफिनबाय माने खाननैसो थानानैनो आरो माबा जाफिनदोंमोन ना लकडाउन जाफिनदोंमोन ना ओमफ्राय लकडाउन जाफिननानै आरो न'आव थांना थानानै आरो अनलाइनावनो एग्जाम होफिननो गोनां जादों माने एख' थुनोनो मोनासै आरोना किबर्डआ थादों किबर्डखौ आन्था बायनानै दोनफैदों ओमफ्राय किबर्डखौ ओमफ्राय स्पिड बिदि थुगासिनो ओमफ्राय थुबाबो दा माने आरो थुफिननाय जायाखैना गारना दोनफिननाय जाबाय आरो गैलालाय दायो बेफोरखौ गटे कन्टिनिउ खालामफिननांसिगोन आङो माने बेनिफ्रायनो गटे सोलोंफिननांसिगोन आङो माने खर'आबो एसे खामानि माने आं मोनसेल' खामानिखौ गोसो होआना आं जेथिंबो खामानिखौनो माबायो बेखायनो आंना मोनसे मोजाङै खामानियानो जाया मोनसेल' खामानिखौ आसलथे मोनसेल' खामानिफोरखौ बाहाय गोसो होनानै मावनांगौ मानसिफोरा ओमफ्राय आंना आरो 10ता खामानिखौ गोसो होनानै मावो माने गोसो होनानै मावद्राया मावो आरो
बेखायनो माने ओरै जाबाय आरो ओमफ्राय दा होमबाबो बेखौ आङो दा थुबाय थाबाथाय मोनबाय थाबाथाय रोंलांबाथाय हालांगोन आरो हालांबाथाय जाबाय आरो लेपटप थुनो रोंनाय आंनिया एक्सुवेलि रोंनायफोरा ओरै खहसै रोङा आरोना एसे माबाना लानांगौ स' माबायदि मोनखो जोङो बाबानि सारप्राइजखौ बरियाना बाबाया एक्सुवेलि आंनो बिदिनो मालाबा माबा माबि सारप्राइज होबाय थायो आरोना खिन्थु एसां आरो बिदि नङा आरोना हानायखिनिखौ होयो एक्सुवेलि बयबोथ' हानायखौसो होगोन न' बिनानै मोनाबाबोथ' दुखु खालामनाङा आरो बिमा बिफानि बिनानै मोनिखौ बिसोरो जिथाना हायो होमबाना बिलायलायनाङा होमबाना होफैखायो ओमफ्राय दा आंनो होबाय आरो थेंक इउ होननानै बाबाखौ थेंक इउ स' माच बाबा ओमफ्राय नोंथांमोनाबो खोन्थाहरदो कमेन्ट बक्सआव आंनि लेपटपखौ माबायदि नांखो स' नोंथांमोना बेयावनो फोजोबनोसै आरोना बारा गोलाव खालामबाय थाया आरोना आं बेखिनिखौनो नोंथांमोना सेयार खालामनो थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय आं दिनै न'आव थांगोन नालांबाय था नोंथांमोना सरि नालांबाय थाबानो आङो बेयावनो फोजोबनो सानबाय आरोना भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो ओमफ्राय आंनि चेनेलाव गोदानब्ला लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो ओमफ्राय एक्सुवेलि आङो कभार भिडिअ बानायबाय थानो हायाखै आरोना ओमफ्राय आं बेलेगाव दंफायो नालाय गुवाहाटियावसो दंफायो बेनिखायनो कभार भिडिअ बानायबाय थानो हायाखै ओमफ्राय आरो माने लोगोफोराबो बिसोरना एग्जाम जाबाय थादों क्लास सोलिबाय थादों बेनिखायनो आङो एसेबां रावखौबो जेबो डिस्टार्ब खालामथ'वाखै आरो दा माने आङो भ्लग भिडिअ लानानै फैबाय थागोन होननानै आं सानदों आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था आरो आंनि भ्लग भिडिअखौ स' बाय बाय गाइस उनाव आरो लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन